बाइबेलनि बायदिब्ला गुबुनखौ सहाय होनाया बाइबेलाव मोनसे गोनांथिथार जायगाखौ लानानै दङ आरो गुबुनखौ सहाय होनाया जोंनि जिउआव गोबां रोखोमनि आशीर्बादखौ लानानै फैयो। सहाय होनायनि मुलाम्फाखौ बै सहाय होजाग्रा बेक्तियाल' सुबुङाल' सहायखौ मोनो एबा मुलाम्फाखौ मोनो बे नङा, नाथाय जाय बेक्तिया सहाय होयो बे बेक्तियाबो गोबां मुलाम्फाफोरखौ मोननो हायो। बाइबेला जोंखौ बेखौ फोरोंदों दि जेब्ला जोङो गुबुनखौ सहाय होयो अब्लाना जोङो इसोरनि अननायखौ दिन्थिनाय जायो आरो जोङो इसोरनि इच्छानि खामानिखौ मावबाय थानाय जायो होननानै बाइबेला जोंखौ मोन्थिहोयो। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बेबायदि भिडिअखौनो नायनो थांगासिनो दङ एबा बेबायदि बाथ्राखौनो सोलोंनो थांगासिनो दङ जेराव जोङो गुबुनखौ हेफाजाब होयोब्ला, मदद होयोब्ला, सहाय होयोब्ला जोंहा मा मा मुलाम्फाफोर जानो हागौ, जोङो बेफोर बाथ्राफोरखौ नायनो थांगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, बेवहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन इयुननि समाव नोंथाङा बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आरो लोगोसेयैनो मोनसे लाइकखौ होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो। आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोंनि बयबो बिदा बिफं, गासै खुरमा बाहागोफोरा, साफ्रोमबो फोथायारिफ्रा मोन्थिनांगौ होननानै अब्लाना नोंथाङा बेखौ गुबुननो शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो गुबुनखौ सहाय होनायनि मुलाम्फाफोरखौ जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। सेथि, गुबुनखौ सहाय होनायाव जोंहा मा मुलाम्फा जायो बेनो जाहैबाय इसोरनि अननायखौ जोङो मोननो हायो। जेब्ला जोङो गुबुनखौ सहाय खालामो, मदद खालामो, हेफाजाब खालामो, अब्ला जोङो इसोरनि अननाय आरो इसोरनि आशीर्बादखौ जोङो मोननो हायो। आरो इसोरनिफ्राय जि आशीर्बादखौ जोङो मोनदों बे आशीर्बादनि गेजेरजों जोंनि आत्मिक जिउआव जोङो बोलोगोरा जानानै थांना थानो हायो। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुङो, बोसोन बिजाब 19:7 सिरि, नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबुनोनो होनाय जागोन आरो फोरबुआनो नोंनो होफिनगोन। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना स्पष्टयै जोंखौ बुंदों दि जों जेब्ला गुबुनखौ मदद खालामगोन, हेफाजाब खालामगोन, गैयैफोरखौ जोङो हेफाजाब खालामगोन, बै हेफाजाब होनाया, सोरनोबा दान होनाया इसोरनोसो होनाय जायो होननानै आरो जों जेब्ला इसोरनो होयो इसोरा जोंनो होफिनगोन होननानै खोथाखौ जोंखौ मोन्थिहोखादों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि गुबुनखौ मदद खालामोब्ला, हेफाजाब खालामोब्ला इसोरनि आशीर्बादा जोंनियाव अरायबो लागारबो थाबाय थागोन। दा बेवहाय जोङो जोंनिफ्राय बे मदद होनायखौ जों नागारनो नाङा। जों गोबां समाव इसोरनिफ्राय मोननो हास्थायो, नाथाय जोङो इसोरनो होफिननो रोङा, इसोरनो होनो रोङा, जायनि थाखाय जोङो इसोरनिफ्राय आशीर्बादखौ, इसोरनि मददखौ जोङो मोना। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो जोंनियाव जुदि खाबु फैयोब्ला गुबुननो होनो थाखाय, जोंनियाव जुदि बे खाबुफोरा फैयोब्ला गैजा रोङैफोरखौ मदद खालामनो जोङो जोंनिफ्राय हानाय मानिखौ जों मदद होनांगौ आरो हानाय मानिखौ मदद होनाया इसोरनो होनाय जायो आरो इसोरा जोंनो होफिनगोन बेखौ प्रमिस खालामदों। दे अब्ला प्रियफोर, जों मोन्थिबाय जे मदद खालामनायाव, सेथि मदद खालामनाया जोंहा मा मुलाम्फा दङ जों बेखौ मोन्थिबाय। दे दानाब्ला जोङो नैथि थांदोनि। नैथि मदद खालामनायाव जोंहा मा मुलाम्फा दङ बेनो जाहैबाय अननाय आरो दयाखौ प्रसार खालामनाय जायो। प्रेम और करुणा का प्रसार होता है। गुबुनखौ सहाय होनाया मोनसे अननाय आरो दयानि खामानि, जेराव साखाथि फाखाथिफोरनि गेजेराव अरायबो मोनसे रंजानाय गोजोन आबहावाया थाबाय थायो आरो गुबुनखौ मदद होनाया जोंनि सोमोन्दोआव मोनसे मोजां सोमोन्दोखौबो दोनो। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, गालाथियारि 2:2 सिरि, गावजों गाव हेफाजाब होज्लाय, बेबायदि मावनायजों नोंसोर ख्रिस्ट'नि आयेनखौ फालिनाय जागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो गुबुनखौ हेफाजाब होगोन, नसुंसेयारिफोरनिखौ हेफाजाब होगोन, सोरबा सिनाय मोनैखौ हेफाजाब होगोन, अब्लाना जोङो मा खालामनाय जायोनो, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि अननाय, दया, अनुग्रहखौ दिन्थिनाय जायो। जिसु ख्रिस्ट'खौनो दिन्थिनाय जायो आरो जिसु ख्रिस्ट'नि होनाय आयेनफोरखौ फालिनाय जायो। अनजाग्रा प्रियफोर, सोरबा बेक्तिया जिसु ख्रिस्ट'खौ मोन्थियै बेक्ति, बेनि सिगाङाव नोङो जुदि बेखौ जुदि नों सहाय होयोब्ला सोरखौ दिन्थिनाय जागोन? नोङो सासे ख्रिस्टियान आरो ख्रिस्टियानाव सोर दङ? जिसु ख्रिस्ट'खौ खुलुमो। सोरखौ दिन्थिनाय जागोन? जिसु ख्रिस्ट'खौ दिन्थिनाय जागोन। दा बेयावखायनो जोङो गुबुनखौ जेसे हायो हेफाजाब होनांगौ। जेब्ला जोङो गुबुनखौ हेफाजाब होगोन अब्लाना जोङो जिसु ख्रिस्ट'नि अननाय आरो दयाखौ जोङो दिन्थिनाय जायो। दे अब्ला प्रियफोर, थामथियाव थांदोनि। जोङो गुबुनखौ हेफाजाब होयोब्ला जोंहा मा मुलाम्फा जायो बेनो जाहैबाय खौसेथि फैयो। बे बिषयाव इसोरनि बाथ्राया ओरैहाय बुङो, रमारि 12:13 सिरि, नोंसोरनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनो नांगौआव हेफाजाब हो। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो बेजों बे हेफाजाब होज्लायगोन अब्लाना जोंनियाव मोनसे मोजां सोमोन्दोआ फैगोन आरो जोंनियाव खौसेथिया फैगोन। जेब्ला जोङो गुबुनखौ हेफाजाब होयो, मदद होयो, नसुंसेयारिनि खाथि खालानिखौ, जेब्ला ख्रिस्टियान बिदा फंबायफोरखौ जेब्ला जोङो हेफाजाब होगोन अब्लाना जोंनि जिथु सोमोन्दो दङ बे सोमोन्दोआ खौसेथि जागोन, मोनसे बोलोगोरा फैगोन। दा बेयावहाय जोङो हेफाजाब होज्लायनांगौ। जेब्ला जोङो गुबुनखौ हेफाजाब होगोन जोंनियाव बे सोमोन्दोआ मजबुतनिख्रुइ मजबुत, गोबां गोरानिख्रुइ गोरा
That means मोजांनिख्रुइ मोजां बे सोमोन्दोआ फैगोन एबा जाबोगोन। बेनिखायनो इसोरनि बोसोना जोंखौ गोसोखांहोदों दि नोंसोरनि ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनो नांगौआव हेफाजाब हो। नांगौआव गोनांथि जानाय समाव जोङो अरायबो थामथिम जानानै थानांगौ, गावनि लोगोनो हेफाजाब होनो थाखाय, गावनि नसुंसेयारिफोरनो हेफाजाब होनो थाखाय, बेमार आजाराव, थाखा फैसायाव, माबा मोनसे मददाव, माबा मोनसे सहायनि थाखाय अरायबो थामथिम थानांगौ। आरो जि मददखौ खालामनो मोनोब्ला, हेफाजाबखौ खालामनो मोनोब्ला जोंनि सोमोन्दोफोरा मोजांनिख्रुइ मोजां जागोन, खौसेथियाव फैगोन, अरायबो जोंनियाव सुख सान्थिया फैगोन। आरो बेफोरखौ खालामनायनि गेजेरजों इसोरा लागारबो जोंखौ आशीर्बाद खालामगोन आरो जोंनि आत्मिक जिउआव जोंखौ बोलोगोरा खालामलांबाय थागोन। दे दानाब्ला प्रियफोर, जोङो ब्रैथि नायदोनि जि मददखौ खालामोब्ला जोंहा मुलाम्फा जायो बेखौ नायदोनि। बेनो जाहैबाय इसोरनि बाख्नाय जानाय जायो। ईश्वर की महिमा होती है। जेब्ला जोङो सोरखौबा बेसेन लायालासे एरैनो बिना सर्तआव जुदि हेफाजाब होयोब्ला, मदद होयोब्ला, सहाय होयोब्ला, बै समाव इसोरनि महिमा जायो, इसोरनि बाख्नाय जानाय जायो। मानोना जोङो बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों जिसु ख्रिस्ट'नि होनाय फोरोंनाय शिक्षानि गेजेरजों जोङो खामानिखौ मावनाय जायो, जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बायदि खामानिखौ मावबाय थानाय जायो। दा बेयावहाय जिसु ख्रिस्ट'नि बाख्नाय जानाया जायो। मानोना जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंदों गुबुनखौ मदद खालाम, गुबुनखौ सहाय खालाम, गुबुननो सहाय हो होननानै। जेब्ला जोङो बे खामानिखौ मावो अब्लाना बै जिसु ख्रिस्ट'निनो बाख्नाय जानाया फैयो। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, माथाइनि 5:7। बेबादिनो नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव स्रां जा। मानसिफ्रा नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाखौ बाख्नायगोन। प्रेज द लर्ड। अनजाथाव प्रियफोर, बेबायदि खाबुफोरखौ जोङो नायगिरनांगौ जेरावहाय इसोरनि बाख्नाय जानाय जागोन, जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि दाव खालामनाय, जिसु ख्रिस्ट'नि बाख्नाय जानाया नुजागोन। जों जेब्ला गुबुनखौ मदद होगोन, सहाय होगोन, सोरबा लामायाव थांबाय थानाय सहाय गैयै बेक्तिया लामायाव बहाबा गोग्लैना दङब्ला जों बेखौ जुदि बोखांनानै दै गिलाससे, गरदसे जुदि लोंहोयोब्ला बे मानसिया इसोरखौ बाख्नायगोन। बे सुबुङा आंनो जुदि गिलाससे दै लोंहोआमोनब्ला आं दिनै थैसिगौमोन होननानै बियो बुंनो गोनां जागोन। आरो बियो जिसु ख्रिस्ट'खौ बाख्नायगोन, इसोरखौ बाख्नायगोन। हे इसोर, बे मानसिखौ आंनि साखाथियाव थिनहरबाय, धन्यबाद, थेंक इउ होननानै बुंनो गोनां जागोन। आरो बे समाव सोरनि महिमा जागोन? इसोरनि बाख्नाय जानाया जागोन। दा बेयावहाय प्रियफोर, इसोरा नोंथांनो, आंनो, जों बयनोबो बे खाबुखौ होगोन। दा बेयावहाय जों बे खाबुखौ नेना थानि, जों गुबुनखौ सहाय होनो हायो आरो गुबुनखौ सहाय होनायनि गेजेरजों इसोरखौ जोङो दिन्थिनो हायो, इसोरनि महिमाखौ जों दिन्थिनो हायो आरो इसोरा बाख्नाय जानाय जाफ्लायबाय थागोन बेखौ जों दिन्थिनो हायो। प्रियफोर, बेयावखायनो माथाइनि 5:7 बेखौनो बुंदों। आरोबाव फरायना होबावनि, बेबादिनो नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव स्रां जा। मानसिफ्रा नोंसोरनि गाहाम मावनायफोरखौ नुनानै सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाखौ बाख्नायगोन। प्रेज द लर्ड। दानाब्ला जोङो फैदोनि बाथि मुलाम्फा, जेराव जोङो गुबुनखौ मदद होयोब्ला जोंहा मुलाम्फाफोर जायो। बेनो जाहैबाय आत्मिक जिउआव जोङो गोजोननाय मोनो। हमें आत्मिक संतोष मिलता है। सहाय होनायनि गेजेरजों जोंनि गोसो गोरबोनि सिङाव मोनसे रंजानाया फैयो आरो बे रंजानाया सोमजिजायो सहाय होनायनि गेजेरजों। मानोना आंनि सहाय होनायनि गेजेरजों गुबुननि थाखाय बै बेक्तिया मोनसे रंजानायखौ मोननो हादों एबा माबा मोनसे सोलायनायखौ मोननो हादों। बेनि थाखाय आंनि जिउआवबो मोनसे रंजानाया अरायबो थाबाय थागोन जे आंनि जुगिदि आङो गुबुनखौ मदद खालामनो हादों, आंनि जुगिदि बिनि खैफोदनिफ्राय आङो बेखौ बोखांनो हादों। बे गोसोआ, बे मदद खालामनाया आंनि जिउआव मोनसे रंजानायखौ लागारबो दोनबाय थागोन। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, थिनहरजानाय 20:35। आं मोनफ्रोमखौबो मावनानै नोंसोरनो दिन्थिबाय। जोङो बेबादिनो मावख्रुबनानै बोलो गैयैफोरखौ हेफाजाब होनो नांथारगौ। फोरबु जिसुनि बुंनाय बे बाथ्राखौ जोङो गोसोआव लानांगौ। नाजावनायनिख्रुइ दान होनायाव बोर दंसिनो। प्रियफोर, नाजावनायनिख्रुइ होनायाव बोर दंसिनो होननानै बुंदों। दा बेयावहाय जों जेब्ला गुबुनखौ सहाय खालामो, सहाय होनाया अनेक रोखोमनि जानो हागौ, जायनि जाहोनाव आङो सहायनि बाथ्राफोरखौ केवल सहाय होननानैल' बुंदों। थाखा फैसानि सहाय जानो हागौ, मोदोम लानानै सहाय जानो हागौ, सम लानानै सहाय जानो हागौ, गोबां रोखोमनि सहाय मददा जानो हागौ। बेखौ खालामोब्ला जोंनि आत्मिक जिउआव सन्तुष्ट जायो, जोंनि गोसो इसिङाव जोङो गोजोननाय रंजानायखौ मोनबाय थायो आरो इसोराबो जोंनो होफिनबाय थायो। इसोरा जोंनो होगोन, मानोना नाजावनायनिख्रुइ होनायावसो बांसिन आशीर्बाद दङ होननानै जिसु ख्रिस्ट'आ फोरोंदोंमोन। प्रियफोर, बेफोरनो जाहैबाय गासै 9 मुलाम्फाफोरमोन, जेराव जोङो गुबुनफोरखौ मदद खालामोब्ला, हेफाजाब खालामोब्ला जोंहा गावनियावनो बेबायदि गोबां लाबफोरा, मुलाम्फाफोरा जायो। बै बेक्तिया मुलाम्फा मोननायनिख्रुइ जों गावबो गोबां मुलाम्फाखौ मोनो। बर' ख्रिस्टियानफोर, फोथायारिफोर, बेबायदि डाबल बेनिफिटखौ जों मोननो हास्थायाने? प्रियफोर, जों गोबां बिसयाव
जोङो डाबल बेनिफिट नागिरो। बहाबा महलफोराव थाङोब्ला श'रुमफोराव थाङोब्ला जोङो बाय वान गेट वान फ्रिफोरखौ नागिरो। बाय वान गेट वान फ्रि, बाय वान गेट टु फ्रि बेफोरबायदिखौ जोङो नागिरो। मोनसे बायोब्ला मोनसेखौ फ्रि, मोनसे बायोब्ला मोननैखौ फ्रि मोननायखौ बेफोरबायदिखौ जोङो बबेबा श'रुमफोराव थांनानै नागिरो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्ट'आ इसोरा जोंनो बेबायदि सुबिदाखौ होनानै दोनदों जेरावहाय जोङो बाय वान गेट वान फ्रि बायदि जायो। जेराव जोङो गुबुनखौ मदद होयोब्ला आंबो गोबां आशीर्बाद मोनो। जेराव गुबुनखौ सहाय होयोब्ला आंबो इसोरनिफ्राय सहायखौ मोनो। बेबायदि बाय वान गेट वान फ्रि इसोरनिफ्राय आशीर्बादखौ मोनो। नों जाय बेक्तिखौ सहाय होबाय बै बेक्तियाबो गोबां मदद सहायफोरखौ नोंनिफ्राय मोननो हाबाय आरो जों फोथायारिफोराबो, जों मदद होग्राफोराबो इसोरनिफ्राय गोबां आशीर्बादफोरखौ मोनबाय आरो जोंनि जिउआव मोनसे सुख सान्ति गोजोननाय रंजानाया थाबाय थागोन आरो आत्मिक जिउआव बोलोगोरा जालांबाय थागोन आरो जों इसोरनिफ्राय आशीर्बाद मोनगोन आरो इसोरखौ जोङो दाव दाव खालामनो गोबां गोसो जासिनबावगोन आरो जोङो इसोरनि जय जयकारखौ लानानै फैनो हागोन। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना गुबुनखौ मदद होनायनि जिथु मुलाम्फाफोर बे बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय। आरोबाव बे बाथ्राखौ मोजां मोनथिनो थाखाय नोंथांमोना गावनोबो देहान खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो सुख सान्ति जाथोंसै। प्रेज द लर्ड। हालेलुया। जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।